बाथ्रायाथ' हयथ' नंगौ नङा दा जोङो जिहेतु प्रमान मोनबाय थांनाय सनिबार नै दिनै सनिबार बे सप्तासे लागातार थारमाने जोंनि बे जपादन गोजौ फरायसालियाव हिन्जावसा गथ'फोरखौ माने थिग 15 जनसो गथ'फोरखौ थारमाने आक्रमन खालामबाय थादो बेनिफ्राय मानसिफ्रा थारमाने ओरैबायदि अबस्था जायो थारमाने भुटा हाबोब्ला गथ'फोरा थारमाने हमथाबाबो हमथाग'नो हायि जायो 8 जन 7 जन ओरै गथ'फ्रा हमोबाबो हमथाग'नो हाया लोगोसेनो थारमाने जाय गथ'फ्रा हमथायो बिसोरबो थारमाने सौनो जाहैबाय आरो सन्देरफायो आरो दा बिदिनो थांनाय सनिबारनिफ्राय दिनै सनिबारसिम बे जिहेतु गथ'फ्रा आक्रमन खालामजादों आरो किसुमाना थारमाने अजानियाव लांनानै फाहामना लाबोदों आरो खिन्थु स्कुल हाबफैफिनबानो आरो इबो जाफिनो आरो हामोबाबो आरो जाफिनो खुनु ताबिज साबिज गानबाबो बोन्दो सोन्दो थारमाने खाथिया आरो दा बेखायनो बे बुस्थुखौ जोङो फरायसालि हिसाबै थांनाय 1.5 बोसोर आगोलावबो बेबायदि घटनाया जादोंमोन बेनिफ्राय जिहेतु बे गथ'फ्रा जाय गथ'फोरनियाव थारमाने बे हुदा साबफायो बे गथ'फ्रा थारमाने जाथायफोरखौ फारि फारि दिन्थिलाङो आरो आगोलनि थारमाने फरायसुलि मेट्रिक पास जालांनाय गथ' सानैया थारमाने बेहाय सुइसाइड जादोंमोन जोंनियाव जायाखै न'आव जादोंमोन सुइसाइड जानायाव बिसोरो थारमाने बिसोरनि आत्माया हयथ' जों मिथिनायाव माने उद्धार जायाखै होनना जों खोनाना मोनदों दा आरो बिसोरो बुङो जाय गथ'फ्रा माने बेहाय फैनानै जाखांफैयो बे जाखांनानै जिहेतु हुदा हाबनायाव माने आङो आमखिसो जेनेबा आं दैजिरि सोरखौबा आं संगिनासो होनना बुङो आंखौ थारमाने नोंसोरो माबाबाबो खुनु दिन माने माबानो हाया आरो आं बिसोरखौ लांगोन आरो थांगोन ओरै होननानै बुङो आरो बेनिफ्राय बिदिनो माने जालांबाय थादों जाथाया बेनिफ्राय जोङो स्कुल हिसाबै एसे जारा फुखाफोर खालामदोंमोन खिन्थु जोङो खालामनायाव जों मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन बेहाय जोङो एसे रिलिफ मोननाय बायदि मोनदों आरो बे बेलायावनो जोङो दिनै हम जयग खुंदों आरो बेखौ खनब्रै खालामनांगोननो बेनिफ्राय ओरैबायदिबो घटना जायो थारमाने बै हुदा हाबनाय गथ'नियाव बियो थारमाने गाव माबोरै थैनाय बिनि हिस्ट्रिफोरखौ बुंजोबो आरो बेनिफ्राय आङो आमखि आमखिखौ लांगोन ओरै होननानै बुङो आरो बे नाम खारिनानै डाइरेक्ट बुङो जे आं आमुक बेनिफ्राय आङो आमखि आमखिफोरखौ आं लांगोन ओरै आरो फोरोंगिरिफोरखौ बुथारगोन होननासो बुंबालायनाय होननानै बुंदो जाहैबाय आरो हमथाबाबो हमथाग'नो हाया बेखिनियानो बेनिफ्राय दा बेनि बेलायाव जोङो खनब्रै आहुथि सावगोन बे जायगायावनो फरायसाफोरनि मोजांनि थाखाय बेवहाय दिनै खिन्थु गैथ'वा आरो दिनै जायाखै बेबायदि आरो बेखिनियानो